लोगोफोर दायो आङो नै गामियाव माने बन सिननो नागिरदों माने जोंनि गामियाव माने गारजा फुजा जासिगोन आसिननि 2-3आवनो ओमफ्राय नै दिनै बन सिननाय रायजोआव खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय दायो नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो दायो आङो मन्दिर मोनफैबाय नै रुवाजों दानसिनसै बनखौ नै रायजोफ्रा माब्लाबानो ओंखारजोबबावबाय नै खालामनो नागिरदों गारजा मन्दिर बेयो जोंनि गामिनि नै बाथौ खेराइ फुजाग्रा ओमफ्राय बे मन्दिराव माखासे हाग्रा दुनायखौ माने फोसाबबाय आरो ओमफ्राय माखासे बेहाय थाबाय ओमफ्राय माखासे बन सिननो थांनो नागिरबाय ओमफ्राय आं रुवा लादों नालाय ओमफ्राय बन सिननाय हाबाफारियाव गोलैबाय आरो आंना दा बिदिबाना दा जों साबसे जाहैगोन बन सिनग्राया ओमफ्राय आरागायाव माजों सिननांगौ जाखो बन सिनग्राया आसोला दा बेसेफ्रा सिननो हागोनथाय हायोलै सिनसिजोबो ओमफ्राय नै ओरै बाबु सासे दंबावो बिनाथ' सिखाजों रुवाया बोरो आं सिखाजों दानखावगोन रुवा दं नै दालाय जोंना सासे दं रुवायानो आंना फिसा फिसासो ओमफ्राय आरा लायदों आरो आदैया आरा लायनो थांबाय ओरैजाय न'आ ओमफ्राय दा जोंनि न' खाथि दंफैयो आरो ओमफ्राय बैयाव बागान दं नालाय रायजोनि ओमफ्राय बेहाय जोङो दा बन सिननो थांगोन ओमफ्राय आरा नांगौ आराजों हास'नानै जोङो दा सिनख्रुला माने थाब सिननानै थाब थांसिन नालाय दुगै लोबै बेरायफिनसै जों दायो नै गामिनि बागानाव हाबबाय आरो ओमफ्राय लामा नांगौ नालाय लामाखौ एसे एवग्रोना लाबाय आरो बेहाय बन दंमोन नालाय बे सिङाव बेयावनो खिस्रि संनानै जानाय जायोना फुजानि फारौ दाउ हानायजों बेखौनो प्रसाद बादि संनानै जायोना गारजा फुजा समाव ओंखायनो बन नांगौ जायो संनाय खावनाय साहा लोंनाय एरिनाय नै बनानै बे गोरानखौ ओमफ्राय बै दालायखौबो सिनसै ओमफ्राय बनखौ दाननो लांनो फैदों ओमफ्राय नैबे रायजोनि गय फुलि बियो नै जोंहा खामानि मावनाया जागायजेनबाय रायजोनि बन सिननाया जागायजेनबाय जों फटाफट सिननोसै आरो बे हासखांबानो आयौ दा मोनसे जगायनाय दसेर सिनग्रोनो नोंनो सिनग्रोदो दे आं सिनग्रोनोसै बे फिसाखौलाय आखाइ सिनो हागोन बे संनायखौ आंनो मारिबाय नै ओमफ्राय दा नै जबावनोसै मोनसेबाव नारदबनांगौ दा नै बेजों मोननै जाबाय बेखौ सोर सिनो बायबायबो नै माखासे हास'ग्राफ्रा हास'गासिनो नै ओमफ्राय आंहा सिनदों आरो ओमफ्राय सिननाया सानैल' सिनदों नै बाबु सासे ओमफ्राय आं बिदिबो सिनगोन नोङो दे लागाव ओमफ्राय आं सिननाया नै लोगोफोर बे आं सिनजोबनाय आरो रुवायाबो नै आंना हाथा जावसिजोबखायो आरो ना फाग्लासो ओमफ्राय नै आं बेखौ सिनजोबगोन दा आंनि बन सिननायखौ केमेरा खेबग्रा रावबो गैया आरो ना माने बिजि जोब खामानि मावनायाव ओमफ्राय आं दा मा राहा खालामनानै आंनि बन सिननायखौ नोंथांमोननो सेयार खालामनो नाजागोन आं सेस्था खालामनि र' बोलो होलायलायबावोमोन आं बेखौनो सासाखौनो गेब्लेजोबोसै बाबु बनानै गेब्लेजोबोसै बेलाय गानसै जाबायना जौ लाबे नै बन हास'नायाव ओरै थांलाय फैलाय जायो जों बिराद सिनदों ओमफ्राय नै सासे बोरो नै सासेया नायनो हागोन माबायदि बेलाय फरेनार नामा बेलाय फरेनार नामा बेलाय नै रायजोफ्रा आयौ जदामनिफ्राय नै जयैनो माने आदै सौदावलायबावबायलै फरेनार जायो बाग्लासो माने जसिनिया जयैनो मालाबा जबाय आरो ना ओमफ्राय जसोलायबाय होनलायबाय आरो दे नालाय माबोरै सिनो दे रोंगौलाय बेयो रुवाखौनो बेसेबां बुरजा सिननांगौ जोङो फाग्लासो गोलोमदैया मेगन हाबनाया आलौजोब्बाय मोनजाया मोना नोंथांमोनाथ' आंनि बन सिननायखौ नुखाबाय जानो हागौ आरो माने सोरबाफोर दाहोना नांगौ जादोंब्ला माने आंखौ लेंहरनो हागोन आरो आं बन सिननायाव जोबोर मोजां सिनो माने आं बोलोगोराबो ओमफ्राय सोरबाफोर आंखौ बन सिननायाव फसायदोंब्ला बिजामादैब्लाबो फसायनो हागोन आरो ओमफ्राय लेंहरनो हागोन आंखौ गोरजाब्लाबो थाहैनो हागोन आरो आं दायो लाम सिनबाय आङो थोजासे एफा बुरजा बन सिनबाय आं बा जाथ'बाय थांनोसै जों दायो बारा बुरजा नांखाया जों बेखिनिखौ सिननानै जों दोनथ'नाय जासिगोन आरो ओमफ्राय नै ओरै हाग्रा संदों
Bini sinangguwa moनसे मोननै मोनथाम दंबावो आरोना बेखौ सिनखांबासो बेयाव गगोन माने बे आंनि लेट सिनदों नालाय उन सिनदों बे सिनजोबनांगौ बेखौ आंनि सिननायखौ नोंथांमोनाथ' नुखादों दा माबायदि बोलो होना सिननांदों आङो सिबुजे सिनाबा जायो बेखौ गादावलद नुवाखै बनानै सिखनसो दोनो बेखौ सिननांला खस्थ' सिननायखौ जाफ्रामा गोराबाव ओमफ्राय नै लोगोफोर बेरे बाहामबाय आरो नै दन्दराव दंमोन माने आयौ गोदै जागौमोन गोदै जागौमोन नै नालाय गोदै जायालाय गोखासै दन्दराव थाखादो आरो ना बे नै बेरेया नुवाखै माबायदि साइसमोन अयथासार दाखालि रायजोनि हाग्रा सनमानो बिरबाय थाखादोंमोन एवबानो ओमफ्राय नै दंमोन आरो नै बेरेया ओरैबो दंमोन आफा बुरना दंमोन नै खयसे बोरमा बुरखौनो हायाखै दाखालि रायजोनि हाग्रा सनमानो मोनखायोमोन एवनायावनो जुग जुगनि औ नुहायो फालासै नै फाग्ला बायदि बुरजामोन नै फाग्लासो बेरेया नै बरिया खामोन नै मा खालामनो कलगारनिलाय बरिया दन्दराव साइस लाखादों आरो ना नैबेहायनोमोन माने नुखादोंमोन आरो ना ओमफ्राय बेखौ बिदि जादों ना मादों मिथियामोन दन्दरा नै सलिड खामोन दा खमलेरनो नै वाव नै दन्दर सिङाव सोहरनां वाव नै दन्दर सिङाव माबायदि बरिया बेरे खामोन दा जाबखो बरिया मोनलै बेरेया दंबावो र' लायनां ले गोदै जागोन दा नै अमानो हैदों अमानो भिटामिन जानायनि रुवा दालाय रुबे नङा रुवाया आं सिननाया आरोबाव फाग्ला बादि गुलि नोंनाव माथो गरम जाबाय बे गरम जाबाय मानसिया हारसिं सिनजोबथारबाय आरो बेखौ गासिबो बिराद बोलो दं माथो बेनावलाय जाबाय दे बिराद बोलो दंलै नोंनाव लोगोफोरजों दा बिराद बुरजा बन सिनखांबाय गंनै रुवाजोंनो दायो रायजोनि बागानाव जोङो बन सिननानै फैजोबबाय ओमफ्राय जोङो बाथौ मन्दिराव थांफिनगासिनो बाथौ मन्दिरखौ माने फोसाबनांगौ हाग्रा एवनांगौ सननांगौ माने फुजाया बावथाराना बेनि थाखायनो थामथिम खालामनांगौ आरो नायलांबाय थाबानो जाबाय आरो जों दा मन्दिर फोसाबनायाव थांगासिनो माने थोनायखिनि बनखौ सिनना फैबाय आरो जोङो माबायदि मोनखो बाबु बन सिननानै बिराद मोजां मोनदों मोजां मोनदोंना दै गजोबलायबायना गोलोमदैयानो मोजां गोथाव मोनजालायबाय माथो खुगायाव गोबाब मोनजालायखादों माखासे फोसाबग्राफ्रा फोसाबखांबाय नै माखासे आखिनो हाबाय आरो दंबावो बेरे बाहा मोनबाय बबेफोरा दंमोन बेरे बाहाया बेयावनो दन्दराव दाहाय नै मन्दिरखौ माखासे फोसाबग्राफ्रा फोसाबखांबाय आरो ओमफ्राय एसे खिनि दंबावो आरो बे हाग्राखौ गारजोबनांगौ नै जोंनि गामिनि माने मन्दिरा बे गारजासालि आरो गारजा मन्दिर नै नै हाग्रा दंबावो आरोना बेखौ फोसाबजोबनांगौ फुजाया बावथारला 10 दिनसो दंबावो आरो फुजाया जानो थाखाय लोगोफोर जों दा खामानिखौ मावखांबाय दा जोङो गावबागाव न' फारसे जोङो थांनो थाखाय गावबागाव न' फारसे थांलायजोब्बाय आरो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन अननानै जाय बिथांमोना दिनैसो आंनि इउटुब चेनेलाव गोदानै फैदों बे बिथांमोना अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आरो बाय बाय